जोङो अबयसे दिनै जोंनि गामिया जाबाय तेतिलिगुरि। बे जोंनि गामिनि थाखाय दिनै जोबोर माने दुखुनि सान। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गामिनिनो रमेश बर'नि आरो बिमा रुफाथि बर'नि नैथि फिसाज्ला बृन्दाबन बर'आ तेजपुरनि जानखि फर्स इयार्सआव इयो खामानि मावगासिनो दङमोन। नाथाय बिनि सिगाङावनो बिथाङा 2015 सनाव आर्मि बिभागाव जइन खालामदोंमोन। नाथाय बिथाङा फैनानै तेजपुराव थाफैदोंमोन। आरो दुखुनि बाथ्राया बेनो, बिथाङा फुं समनि जिथु पिटि खालामनाय समाव माबादि जाखोथाय बिनि आइबोआसो बेबादि नामा जे थाबै बिथाङा माने हार्ट एटेक जानानै बिथाङा रुंसार जानानै थांबाय। बेयाव जों जोबोद दुखु मोनदों। थेवबो आफा इसोरनिनो बाथ्रा, जाय जेरैबादि थैनांगौ थांनानै थानांगौ बे गासैबो आफा इसोरनिनो मोनसे बर बा बोराद हरो। थेवबाबो जोङो बिखौ जोबोर माने दुखुनि गेजेरजों जों हयथ' दिनै बिदाय लानांबाय। नाथाय बृन्दाबन बर'नि माने गेदेर बिदा सासे दं, बिसि आरो लोगोसे बिनि उन्दै फिसाजोखौबो दिनै बे संसाराव नागारनानै थांबाय। जों आसा खालामो जाहाथे बृन्दाबन बर'नि जानखि जिउमाया आफा इसोरनि सेराव जाहाथे आलो गोजोनै जायगा मोनथों। बिनि थाखाय जों गामि आफादनि जानानै आरो लोगोसे जोंनि आंनि बेक्तिगत हिसाबै बिनि जिउमानि सायाव खर' गंग्लायनानै आफा इसोरनि सेराव आङो आर'ज गाबबाय। बिथाङा 2015 सनाव गिबियावनो बिथाङा, आं दहायनो बुंदों साख्रि मावो, बिथांनि जोनोमा जादोंमोन 1994 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। नाथाय खम समनि गेजेराव बिनि जानखि रोंगौथि आखा फाखानि थाखाय हयथ' बेबादिहाय माने आर्मियाव बेबादि माने जायगा मोनदोंमोन। दा जों सानो जाहाथे बिनि जिउआ इसोरनि खाथियाव जाहाथे फिन खेबसेबाव जायगा मोनथों, बेखौनो आर'ज गाबनाय जाबाय।